Hello guys. Hello guys. Sesedeng komen kalam बहुत दिननि उनाव दिनैसो LBR ना ब्लगबो गैया LBबो गैया जाना दंमोन लोगोफोर बेनिखायनो फटाफट से लाइक करो वीडियो को बहुत दिन के बाद आज फिर से हेलो हेलो लोगोफोर सेsedeng komen करो बहुत दिन के बाद ब्लगबो होनाय जाला लोगोफोर दा माथो बुंबावनो सोर सोर नायदों लाइक खालामदो भिडिअखौ कमेन्ट खालामदो हेलो सोर सोर दङ कमेन्ट खालाम लोगोफोर बहुत दिननि उनाव दिनैसो LBR ना ब्लगखौनो होनो हायाखै दामानि ब्लगबो गैया LBबो गैया आरोना लोगोफोर हेलो कोने आसा মোৰ LB প্লিজ ভিডিঅ'টো লাইক কৰি দিয়া আৰু কমেণ্ট এটা কৰি দিয়া আৰু हेलो बहुत दिन के बाद आज LB पारि बसुमतारी फैनो हादों आरोना हेलो मा खबर लाइक डान थेंक यू सो माच ओमफ्राय आंनि LB फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बहुत दिननि उनाव दिनैसो LB आरोना लोगोफोर आरो ब्लगखौथ' होनो होखायाखैनो आरोना मोजां आगै सना दा आसा ठीक है मोजां ओमफ्राय माथो खालामदों हेलो कोने आसा भिडिअ'টো लाइक কৰি দিয়া कमेन्ट এটা কৰি দিয়া नोंना माबोरै खबराथ' मोजाङानो आंनाबो एकदम बरियानो दङ बर्तमान हेलो सोर सोर दङ फैदोलाय दसे सम बहुत दिन जाबायमोन ब्लगबो होनो हायाखै आरो LBबो होथ'वाखैमोन आरोना आं दसेल' थागोन आगैनो आदसा जेबो नङा दे आंनि LBआव दसे सम नुजाफैब्ला फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना दसे सम थाबाबो हेलो सोर सोर दङ कमेन्ट खालाम कौन है मेरे LB पे प्लीज यार कमेंट कर दो एंड वीडियो को लाइक कर दो बहुत दिन हो गया था ना ब्लॉग ना LB आज बहुत दिन के बाद फिसाजोआनो फुंनिफ्रायनो नायो MB फोजोबखायो आच्छा MB जोबोथ' आरो नायबाय थाबा जेबो नङा दे जेबो नङा दसे सम थायोबाबो आंबो भिडिअ आपल'ड होआखै होनदों आच्छा आंबो होथाराखै बिराद गोबाव जाबाय आरोना भिडिअखौनो होनो सोलाबथाराखै पुरि मा होनो दामानि मा मावबाय दं होनदों दामानि बेनो जोंना
दखान दङ आरोना बे दखानखौनो सालायबाय थायो आरो दखानानोसै एकदम सोलाबथारा दखान बिदिनो खालामनानै ब्लग बानायनो मानायल' सोलाबथारा हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम एलबिखौबो होबाय थाबासो मानसि मोना दामानि ओंखायनो गैया मानसियानो रावबो गैया ब्लग भिडिअ होथाराखै बेनिखायनो एलबि होनानै नायनि र' होननानै दे जेखियानो मावा मानो मोजां मावनानैथ' जागासिनो ना आंथ' आरो उफाय गैया माथो खालामनो बिदिनोसै आरो मोनसेबा माबा मोनसेबाथ' मावनांगोन ना जिउआव ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा बिराद बुरजा एलबि होदों मानसिफोरा आदसा लोगोफोरा दा बयबो होजोबदों खोमा ओंखायनो गैया बेनि एलबियाव बेनि एलबियाव बे थांगासिनो दं बिदिनो एलबियाबो होनायाबो मोनसे टाइम थानांगौना टाइम थाबासो जायो होमबासो बै टाइमाव सबबो फैनो हायो आरो दे जाखांबाय दहायनो होनदों आदसा जाखांबाय भिन्दि आलु सबाय ओंख्रिसोमोन आगै आदसा जेबो नङा दे ओंख्रियालाय आरो अहायथ' दैलि गोथाव मोनबाय थानोना बे आरो हेल' फैदो दसे फैदो सोर सासेनाव थांगोन जायो आंथ' होनदों नोंथ' आरो बिदि जायोथ' आरो बिदिनो बयनावबो दसे थाङोमोन आरो आङो आवगोल माने आजि भिडिअ होबाय थानाय समाव ओमफ्राय दा माने मबाइलखौनो नायनो गोसोखौनो जायाखै मबाइल सेरनो बिदिनो ब्लग स्लग बानायनो मालायनि भिडिअफोरखौबो नायनो एकदम बोरैबा बरिं नांगासिनो दं आरोना बेखायनो ओमफ्राय दिनै र' भिडिअ बांद्राय होआबाबोथ' नोङो चेनेला डिमनिटाइसबो जानो हागौ मनिटाइस जाना दंखायो बेनिखायनो र' दिनै एलबि मोनसे होना नायनो होननानै होबाय आरो ब्लगखौथ' बानायनो गोसो अब्लाबो माने टाइमखौनो होनो हाया बेबायनो ब्लगआनो जाया आंबो मैया होदोंमोन एलबि आदसा होनांगौ ब्लग होनो हायाबाथ' एलबिखौनो होनांसिगोन माथो खालामबावनो आगै नोंनाथ' मा मन' जाबाय मन' जाबायमोन आंना जानायाथ' होमबाबो भिडिअखौसो होनो हाया भिडिअ होबाय थानो हाबालाय एसे एनै आर्निं जाबाय थासिगौमोन आरोना दा नै भिडिअखौनो होनो हाया सोलाबथारानो दखानावनो सानसे थानांगौ जायो ओमफ्राय आरो मेंनायजों मानायजों एकदम इन्टारेस्टखौनो नाङा ब्लग स्लग बानायनो मा होनदों भिडिअखौनो नायनो नागिरा मानसिफ्रा आंथ' आरो भिडिअखौनो नायनो नागिरा आंनाथ' भिडिअ'आनो 50 40 60 बिदिल' भिउस फैयो बिदिजोंलाय मा जागोन ना बिदिजोंलाय आरो मन' जाबाबो आर्निंआनो जानाय नङा थैगोनसै बिदिबा बिसोरबो एकदम मानसिफोराव नायग्राफोराबो मालाय सेलेब्रिटिफोरखौल' नायोलै एक्टरफोरखौल' मालाय आंनाथ' गोदानसो जेबो नङा दे लासैनो बारायगोन नोंनाबो टेनसन खालामनाङा जोंनाथ' खोथा दा 2K गाहाम दं साबसक्राइबार होमबाबो भिउसआनो 40 50ल' फैयो बिराद दुखु नांखायो आंना भिडिअ होनानै बेबायदि भिउस फैयाबाथाय अब्लाबो माथो खालामनो उफाय गैखाया मानसि नायैखौथ' नाय होनना लिंबोनो हाया नामा बिदि आरो गैया बारा नाया आंनिखौथ' नायालै बिदिनो जोंनिखौबो नायानो साबसक्राइबथ' खालामनाय दङ 2K गाहाम 2K प्लास दंबावसो ओमफ्राय होमबाबो भिउसआनो नोङो 2Kनि बिथोराव खमबाबो 1K 1.5 बेफोरबायदि फैबालाय एसे मोजां मोनो आरोना
1K फोरखौथ' नाङा र' 500 600 फैबाबो जों सेटिसफाइ जाबावोसो होमब्लाबो भिउसानो फैया। हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम भिडिअखौ लाइक खालाम। बहुद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर दिनैसो फैदों आङो लाइभ एलबिआव। जारलासो ना माबायदि आपल'ड होबा भाइरेल जायोबा मिथिलालै आंबो बेखौनो नागिरगासिनो दं बे फरमुलाखौ बे ट्रिकखौ मोनबा आंबो बाहायसिगौमोन। माबायदि आपल'ड होबाथाय भाइरेल जागोन बिदि आरो एकदम रात भाइरेल जानांगौ आरोना बिदि। हेल' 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 दानिया मोजां भिडिअ नायग्रा गैला आगै। आंथ' आरो आजिखालि जमाना का भला ही नहीं रहा होननाय जाबाय आरो जेबो गैला आजिखालि मोजां भिडिअ मोजां कन्टेन्टखौ नायग्रा मानसि गैला। बायदि बायदि भाइरेल भिडिअफोरल' नायखाले। बेबायदि आरो खोथाफोरा आजिखालि। हेलो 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 कौन है एलबी पे प्लीज़ यार कमेंट कर दो लाइक कर दो वीडियो को। एंड मेरे चैनल पे नया है तो चैनल को सब्सक्राइब कर देना। गाज्रि भिडिअ फैबाथाय नायदो आरो ना माबायदि भाइरेल जाखायोथ' आरो गाज्रि भिडिअ'थ' आरो बिदि सोरबानि माबा भाइरेलनो सोरबा माबा हमजानायनो बिदि बायदि आपल'ड होबाथ' मा नायनो आंनाबो बै गेजेर खन्द'आव आङो बिदिनो भाइरेल भिडिअनि बानायदोंमोन ना बे समाव मा नायनो 30K गाहाम थांदों आंना 2K 8K 11K बेबायदि भिउस थाङोमोन आरोना। मालायनि सायाव कन्टेन्ट मालायनि भिडिअनि सायाव बानायबाय थानो बोरैबा नांलायलाङोना मालाबा कन्ट्रभारसिसो जागोन होननानै मालाबा रायजाहरनायसो जागोन लासिं सिं जागोन बेफोरबायदि मोनलायलाङो। रावबोआनो गैया माथो हेल' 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 नायखुमाबाय आरोना। दे होमबा बिदिनो थाथ' दे होनदों आदसा दे जेबो नङा दे। आंनि एलबिआव दसे सम नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बाय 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 बाय। बाजै बाय बाय बाजै बाय बाय। मिनिहरबाय आरोना। हेल' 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 आंबो बारा गोबाव होआ दसेल' ओरैनो। ओंखाम जाखांना थांसैलाय डिउटियाव उफाय गैया ओंखाम जानो फैदोंमोन दा दसे। माथो खालामनो मानसिनि जिउ डिउटि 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 थांबाय था।
Hello. Sesedongo komen kalam or komen sampai video like kalam. Hello. Hello. কোনে আছা মোৰ চেনেলত মোৰ এলবিত প্লিজ ভিডিঅ'টো লাইক কৰি দিয়া এণ্ড কমেণ্ট এটা দি দিয়াছো আৰু মোৰ চেনেলত যদি নতুন হয় প্লিজ ইয়াৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি যাবা ভিডিঅ' হেল্ল' গাইজ আজি বহুত দিনৰ পিছত আজি আহিছোঁ এল বিত কাৰণ এইকেইদিন মানে ব্লকে দিব নোৱাৰিছোঁ ব্লকো দিয়া নাই এল বিও দিয়া নাই একদম সময় নিমিলা হৈ গৈছে কি কৰিম গাইজ আজি আহিছিলোঁ অকণমান এল বি আপোনালোকৰ মৰম চেনেহ পাওঁ বুলি আহক আৰু কোনে চাই আছে প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া আৰু ভিডিঅ'টো লাইক কৰি দিবা হেল্ল' Hello, let's start.